Hello guys, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिबो खुलुमनाय अननाय बरायनायखौ जासिहरनाय जाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङै दङ, आंबो दा सानदैसोनि उनाव मोजाङै दङ। स' गाइस गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबाय। आसा खालामबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। स' भिडिअआ दिनैया मा जागोन बिदिबा नायलांबाय थादो। बिदिबा लेट्स गो। गोजान गोजान सादों जोंसो लादों आङो। हांसो जानो नागिरदों जोंहा। मा होनो? दाख्लै फुजा मोनबोनाय। हेलौ गाइस। गाइस, जों दं ना? जोंना थैयाखैब्रा। Dia bisa nonton anak. Taruh mana? Hei, taruh. Itu kan baru sah. Sini aja, kintu nungan, sisi ini nanti nungan. Kakak. Bila. Kakak kamu lagi. Boleh lagi. Apa cuma ya, sumbernya itu sembilan. Ayo. Nih guys, cuma bedorjeng सबाय संनो नागिरदों आरोना। ओमफ्राय मानो बिदि हांसो सबायजों अमा बेदर जानो नागिरदों आं खोन्थालांगोन आरोना। Hello guys, namanya apa? Hello guys, no? Hello guys, hangsो जादों जोंहा. Subscribe खालाम. Mari channelखौ subscribe खालाम. Guys, हांसोखौ दा नै गां फुखांनानै माने खावगासिनो आरोना। बेनिफ्राय हांसोखौ मानै बुथारनाय जागोन, मासे बुथारग्रोबाय आरोना गाइस। मानै हांसो जानो नागिरदों गाइस। दहायनिया एक्सट्रा मोनै मासे बाव मानै। दे मानो जानो नागिरदों खोन्थाना होदो दे, जादो सागे दे। खोन्थानानै मानि थाखाय जानो नागिरदों? दे बुजायना होदो। खोन्थाया? मिसिं लायनायनि। मा मिसिं लायनो थांनाय? इथा दाग्रा। हो? इथा दाग्रा. इथा बानायग्रा। इथा मेसिन बानायग्रा लाबदो। लाबनायनि थाखायनो माने खाना जानो नागिरदों हांसो मानो एम्फौ अमा बेदरदो सबाय। नै लायथो खासे मा खालामगासिनो? मा खालामगासिनो? Guys, deh kenapa ada mois? Mana kayak kana sana gitu deh. Ika wanita misi mana? Ika wanita misi kan ada lebih. Ika wanita misi kan ada sih. Ika wanita misi kan ada sih. Ini misi ini. Nih jaga dah kasih nih. Agak hang sebitur masih. Masih ke kita kasih masih karena kasih tinggal nunggu sumber deh. No. Nih biasanya aku mau Thailand ke sini. Thailand ke sini. Nih biasanya masih punya guys. Nih biar soalnya juga sini dah. Beku rumah betul jeng kumpen. Nah kami ugen pelajar. Baby tinggal PUBG gile gila. Go. Maro. समझ रहे हो ना? मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जा। मुझे मारो। नै benar ना मिसिना इथा बानायग्राया इनिफ्राय आं दिनै हराव देखायनाय जाबाय आरो। ओमफ्राय सानाव मालाबा मोजाङै देखायसिगोन आरो गाइस। नायना ला खनसे। मालाबा सानाव मोजाङैनो देखायसिगोन आरो ना खुलिनानै। रुगासिनो आरो ना गाइस, नै नायनानै लानो हागोन। खुमब्राजों हांसो बेदरखौ एवगोन आरो ना। नोंथांमोनाथ' मानि थाखाय खाना जानो नागिरदों बेखौ मिथिखाबाय। स' इथा बानायग्रा मेसिन लाबोदों जोंहा। इनिफ्राय आं बेखौ मालाबा सानाव मोजाङैनो देखायनाय जागोन आरो ना। ओमफ्राय दिनै जा सोरैनो देखायबाय। अमा बेदरखौ एवफ्रामनोसै गाइस। नै साराय जानदों। बेथिं आं माने खुमब्रा रुनायखौ बोखांनानै दोनथ'बाय आरो ना। नैबे खलना आरो ना। ओमफ्राय दहाय माने आथा मैथाजों संदोंमोन। स' जा बिखुनजोआ लोमजानानै दङ। इनिफ्राय बे बेदरफोरखौ जानाय नङा। बेखौ आङो खलनाखौ एक्सट्रा संनानै होगोन आरो ना गाइस। जोंना सबाय ओंख्रिया मोनसिगोन गाइस। अमा बेदरजों सबाय ओंख्रि संनाया। नै जोंहा आगैया फेजुन खावगासिनो हांसोनि। दुन्दिया गोरलै दोनखाय मा आरो गोथाव जाखागोन। नै मासे गोदा बावबाय जोंना। मासे गोदा बावबाय। ओमफ्राय दा मासे गोदा लायबाय। माबायसा मोनदो हांसो बेदर गोदानानै? आङो बांद्राय बुरजाखाय बानाय बायदि मोनदों आं। मानै होनलाय? मानै रावबो दांफैया नुवाखै नै PUBG गेलेगोन थांबाय थादो।
PUBG गेलेनायाव सिखायजानोबा नैबे बिथांनो सिखायजानो हागोन अस्ताथार हांसोखौ मानै गोदाहांबाय थेवबाबो बेमार जागासिनो हांसोआनो मानिखा नै आरो एन्जर उनबावदो गिदिरथार मबाइलावसो फिसा नुदो एन्जरखौबो एवनोसै आरो हांसो मानै अमा बेदरजों सबाय एन्जर मासे फिजुन ओमफ्राय दा मा खावदो नोङो हो हांसोनि खिबु खावदो हांसोनि खिबु खावदो होनना जाहा गैया एन्जर खावदों एन्जरनि खिबु खावदोंनो गाइस बेसेया बांद्राय खावना लाना फैदों ओइनै एन्जरा हांगासिनो दा न'निफ्राय नायबा मा होनबाय थादों दैसाखौलाय लोगो दा नै बेयाव आरो नै बिबु लादो हांसोनि बिबुनो नै गाइस खुमब्राखौ रुनानै लाखांबाय आरो नैबे पियास ओमफ्राय हांसो बेदराव होनो थाखाय नै बेयाव गरम मस्ला सामब्राम गुफुर बायदिसिना मस्ला देबाय नै जोंहा आब' एरगासिनो हांसो बेदरा जानायनि गाइस इथा बानायग्रा मेसिन लानायनि थाखाय बिदि पार्टि होदो आरोना जोंहा लायनो थांग्राफोरखौ खस्थ' लायनो थांबाय नालाय बङाइगावआवसो लायदों नै बिथिं दङ बेखौ देखायनोसै अमा बेदरजों सबाय संदों होनदोंमोन नालाय नै गाइस नायनानै लादो सारायाव संदोंमोन आरो इनिफ्राय सारायखौथ' इमान फुलै लाबोनो हाया नालाय कुकाराव लाबोबाय नैबेयाव दहैनो दालि ओंख्रि दोङो लायगोन र' खुलुमबाय गाइस होनलाय सेरेबदो हांसो बेदर जानो नागिरदों बर'नि कालसार होनलाय नै पाबजि बाबाय आरो गेलेगासिनो दालागैनो जोब्बाय आं खिथानो मोनगोन नै दैखौ जोब्बायलै मायो हांसो जायो लकेलावसो जायो हांसोनि मोदोमसो खस्थ' लायना फैबाय मेसिनखौ जायानो बाजै दैखौ दे पानि तु दै मा बररायलाय दैखौ हरनाय फाग्ला मोनदों आंना दङ बर'सो पानि नङा फाग्ला जायो गोजानसो नामा खावथ'थ' मोनदों मानसिखौ दे आगैयाबो थांदो सोलाबा जाया आरो लागावगासिनो हांसो बेदरजों सेरेब लोंगासिनो नै मेसिना एव दोननाय जादों आरो सिथ्लायाव खर' खोमसि दोननाय नङा मालाबा स्रां देखायनो हागोन आरो सानाव हेलो हाय मजा नहीं आ रहा सबायजों हलजों अमा बेदरजों जागासिनो दं लोगोसे जौबो दं जौबो खोनादों 5टा बाजि सिखारना 2:05 मा जाखो खाजिया हाला लोंदो इसा खालामनोसै लाजिसि मालाबाफोर नायनांगौ जायो जारिमिन जानानै थाथों होनलाय जारिमिन जानानै ओमफ्राय गैला
दालि जहलजों अमा बेदर ओमफ्राय ओरैबायदि जादों हांसोजों खुमब्राजों लागायबाय दे दैसागै जानानै बोरै मोनखो खजा जायाखै खजाना नै अमा बेदर दरसे दंबावो नै दे